भिडिअ नायदों नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय। आङो दिनै नोंथांमोननो सावरायगोन जे दानि बोहैथि सरखार एबा बिपिएफ सरखार बिथां हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा जे जोंनि इउपिपिएल सरकार एबा थांनाय 5 बोसोर प्रमद बर'नि सरकारखौ जेबो मावनो हायाखै बिनि सायाव आं नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो खोब आरो बिथांनि मावदिन्थिखौ दिन्थिनो थाखाय आं दिनै नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। बिथांमोना जे बुंबाय थादों जे 5 बोसोराव प्रमद बर' सरकारा जेबो मावनो हायाखै एबा मावाखै। दा नोंथांमोना नैबेखौ बिदिन्थि महरै बिनिनो प्रुफ महरै नोंथांमोना नैबेखौ नायदो। बे जाबाय जोंनि 12 नं चिरां दुवासनि सिङाव थानाय खुंग्रिं बिसिडिसि एबा खुंग्रिं प्राइमारि इउपिपिएलनि आन्दाराव थानाय सामथाइबारि गामिनि 3-4सो बा 6थामसो गामियै दैज्लाङाव माइ गायनानै जाग्रा बिनिनो नैबे स्लुइस गेट। दा बेखौ जोंहा थांनाय 5 बोसोर सरकार सलायनाय बिथां प्रमद बर'नि समाव एबा बेनिनो सिङाव थानानै मावबोनाय बिथां सार रन्जित बसुमतारी बिथाङा जे फरेस्ट डिपार्टमेन्टआव थानानै नैबे स्किमखौ बिथां मनज नार्जारि कन्ट्रेक्टरनि आखाइजोंनो नैबे खामानिखौ दिनैहाय 5 बोसोरनि आन्दाराव मावफुंनानै गालांबाय। दा बेनिनो नैबे फाउन्डेसन लोगोफोर नैबे फाउन्डेसनमोन, नाथाय सोरबाया बेखौ दिखुना गालांबाय। दा बुंनो थाङोबा बिथां हाग्रामा महिलारि जे सरकार बिथाङा जे थांनाय 5 बोसोरनि सिगां 17 बोसोर सरकार सलायसेयावबो दा नैबेफोरबायदि खामानिखौ 17 बोसोराव जोंनिनो गामियावनो गिदिर बिपिएफनि दैदेनगिरि जेरैहाय एक्स चेयारमेन ब्लकनि प्रेसिडेन्ट दा गिदिर लिडारफोर थासेयावबो मा खारनाव मावनो हायाखै ना बिथांमोनहा रायजो राजानि थाखाय मोजां मावनो गोसो गैया। दा बिनि बिदिन्थि महरै बिथांमोना जेबोखौनो मावनो हायाखै 17 बोसोराव आरो दासिमबो मावनो हाया। दा बिथांमोना रायजो राजानि थाखाय मोजां मावग्रा नङा। दा बेनि थाखायनो बिथांमोना मावा रायजोनि जानानै मोनफ्रोमबो खामानि। दा बेखौ नोंथांमोना जुदि हाग्रामा महिलारिया दासिमबो जुदि 5 बोसोराव प्रमद बर'खौ जेबो मावनो हायाखै होननानै बुङोबा नैबे जाबाय जोंनिनो बिदिन्थि। दा जोङो मिथिगौ जे थांनाय 17 बोसोर एबा बेनिनो सिगां जे जोंनि सामथाइबारि गामि बा जों लोगोसे 2-2सो गामि जे बेसेबां खस्थ' दैज्लांनि बोथोर फैनाय लोगो लोगो रायजो राजा साफ्रोमबो साफ्रा बाननानै बा लाइ दंफां दनला दानलाबायनानै जे बेसेबां खस्थ' आबाद मावनानै जायोमोन। दा बिथांमोननि दुखु आरो खस्थ'खौ नुनानै जे थांनाय 5 बोसोर सरकाराव जोंहा मानव गेदेर प्रमद बर' सिएमनि आन्दाराव नैबे स्लुइस गेटखौ मोनफुंनो हाबाय लोगोफोर। दा बिनिनो बिदिन्थि महरै जोंहा प्रमद बर'नि जेबो मावाखै होननानै बुंबाय थानाय बिपिएफनि बिथांमोना जे बबे मेगनजों बुंनो हायो जे 5 बोसोराव प्रमद बर'आ जेबो मावाखै। नाथाय बिनिनो बिदिन्थिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव नैबेखौ लाबोबाय लोगोफोर। आरोबाव दंबावो जे आंनिनो गामियावनो बे आंनिनो खाथि खाला गामियावनो जे बिथांनि बिदिन्थि आङो बेखौ एसे उनाव नोंथांमोननो खिन्थागोन। दा बिथांमोना लाजिनोसो गोनां दं, मानो होनबा 17 बोसोर बिथांमोना सरकार सलायबोदों। गामियावनो गिदिर बिपिएफनि दैदेनगिरिफोर दं, थेवब्लाबो मोनसेबो रायजो राजानि थाखाय रायजो राजानि जानानै मोनसेबो खामानि मावनो हायाखै एबा मावना होआखै। बा बिथांमोना मावनोनो गोसो गैया नामा आं बेखौ बिथांमोननि सायावसो सोनारसिगोन। दा नोंथांमोना नुबाय जे प्रमद बर'नि अनसुला आखु बा बिथांनि सैथोथा आखु बा बिथांनि बिदिन्थिफ्रा दिनैसिमबो मा महराव दङ। दा आं बिनिनो बिदिन्थि महरै नैबे स्लुइस गेटखौ नोंथांमोननो देखायहरनाय थाबाय। मोनसे बेबो जाहैबाय जोंहा मानव गेदेर प्रमद बर'नि आन्दारावनो बिथां मानव गेदेर
फरेस्टनि डिपार्टमेन्ट सार EM रन्जित बसुमतारिनि आन्दारावनो मावफुंजानाय नैबे मोनसे दालां दा बेवहाय ओरैहाय नैबे लोगोसे नैबे लामाबो प्लास बे जाहैबाय जोंनि सामथाइबारिनिफ्राय थ्रु सान्थिफुर गाहैनाय लामा दा बेफोरबायदि बिदिन्थि जोंनि 5 बोसोराव मावफुंनाय दालांफोरनि बा गिदिर गिदिर खामानिफोरखौ जे नैबेखौ बिदिन्थि महरै आङो नोंथांमोननो खोन्थाहरबाय जे बिथांमोना जे बुंबाय थादों 5 बोसोराव प्रमद बर'आ जेबोआनो मावनो हायाखै एबा मावाखै दा नोंथांमोना बिदिन्थि महरै नायदो 5 बोसोर सरकाराव बिथाङा मा मावलांखो एबा मा मावफुंलांखो दा बेनि सायाव आं नोंथांमोननो आपडेट हिसाबै नैबेखौ खिन्थाफिनबाय आरो बेजों लोगोसे बैयो मोनसे दंबावो मोनसेबाव बे माने सान्थिफुरनिफ्राय सामथाइबारि थु गाफैनाय लामा मानो होनबा बेयावबो अनेकथा खारन दं थांनाय 17 बोसोराव बा 17 बोसोरनि सिगां बिथांमोनहा अनेकथा बिथांमोननि गामिया जे थांलाय फैलाय हान्था मेला जे गारि मथर गाखोनाय गय माइ फाथो बेसर फाननाय दा बेनि थाखाय बिथांमोननि गामियाव गारि गंसे हाबजायामोन बा ट'ट' गंसे फैजायामोन दा बिथांमोनहा सुबिदा बायदि थांलाय फैलाय हान्था मेला दा जेरैबो कानेक्सन जाजोब्बाय दा बेफोरखौनो बिथांमोनहा दायो सुजुग सुबिदा हिसाबै गावनि न'निफ्रायनो माइ फाथो बेसर न'आवनो गारि लिंहरनानै न'निफ्रायनो फानहरनो हानाय बा ट'ट' बायदिसिना बायनानै लानानै न'खरावनो गारि मथर सालायनानै थाइसे थाइनै रां आरजिनाय दा नैबेफोरबायदि कानेक्सना बिथांमोननि नर्थ थाराइबारि बिथांमोननि थाखाय अनेकथा सुबिदा जानानै थाबाय दा बिथांमोना जे बुंबाय थादों जे 5 बोसोराव जेबो मावाखै नाथाय बिनि सिगां बिथांमोना जुदि मावनो गोसो दंमोनब्ला बे 17 बोसोरावनो बिथांमोना मावनो हानांगौमोन जे बिथांमोननि गामियाव बेबायदि असुबिदा दं नाथाय बिथांमोना बैसोरबायदि गामिखौ नायसनाल'सै बैसोरबायदि गोग्लैसोनाय जायगाखौ नुसनाल'सै जे बिथांमोना गावसिनि गोसो बायदि जेबो रायजो राजानि सुबिदाखौ लुबैया हिसाबै बिथांमोना जेबो मावाल'सै थाबोदोंमोन दा साननो गोनां बाथ्राया बिसो जे 17 बोसोर सरकार सलायबोनायाव जे बिथांमोना मानि थाखाय मावबोनो हायासै एबा 5 बोसोर सरकाराव प्रमद बर'आ मा मावलांखो दा बेनि अनेकथा डिफारेन्स बिथांमोनजों अनेक रुजुलायोबा बिथांमोना अनेक गाहायाव आरो 5 बोसोरखौ बिथांमोना बुंबावदों जे जेबो मावाखै नाथाय बेनो प्रमद बर' सारनि जोंनि बिदिन्थि हिसाबै दा नोंथांमोननोलाय आरो मा बुंबावनो दा नैबे गंसे जाबाय बेजों लोगोसे नैबे लामा प्लास सान्थिफुर टु सामथाइबारि एबा नर्थ थाराइबारि मोनफ्रोमबो गामियाव हाबजोबनाय नैबे कानेक्सन जाबाय लोगोफोर नायलांबाय थादो आरोबाव दंबावो आं नोंथांमोननो खिन्थाबावगोन दसे उनाव नेनानै थाथ'दो जाहैबाय लामानि सेंग्रेबिलिंनि 10 लाखसनि बियो जाहैबाय नैबे लामायानो दा बिदिन्थि हिसाबै प्रमद बर'नि 5 बोसोरनि मावनाय बिदिन्थिया नैबेफोरनो लोगोफोर आरोबाव दंबावो आं देखायगासिनो दं लोगोफोर दसे उनाव नेनानै थाथ'दो लास्ट फिनिशिं हिसाबै देखायनोसै आं लोगोफोर आरो बेयो जाहैबाय नैबे देलायस्रि बाजारनिफ्राय ओरैहाय नर्थ थाराइबारि थांग्रा लामा नर्थ थाराइबारि थांग्रा लामाजों लोगोसे दालां थारमाने बे जाहैबाय एखेबारे जगायन' रावजोंबो नायसनजायै रावजोंबो मावजायै एबा बिथांमोननि 17 बोसोर सरकारावबो नायसनजायै नैबेहाय जाहैबाय थार्ड क्लास गोग्लैसोना थानाय लामामोन लोगोफोर नैबेयो जाहैबाय दा बेखौबो थांनाय 5 बोसोराव जे प्रमद बर' सरकारनि आन्दारावनो दा मानाव गेदेर रन्जित बसुमतारि सारा बिथां कन्ट्रेक्टर मनज नार्जारिनि आखाइजोंनो नैबे दालांखौबो बिथाङा मावफुंना होलांबाय आरो बेजों लोगोसे बैयाव फिसा केनेल दंबावो दा बिथांमोना थांनाय 17 बोसोराव एबा बिनि सिगां बिथांमोना थांलाय फैलाय हान्थामेला लामाजों
गोबां सारा सास्थि जुजिनो गोनां जादोंमोन जे बिथांमोना गारि गंसे बायनानै सालायनो हाया, गय थाइसे न'निफ्राय फानहरनो हाया, फाथो बेसर माइ जिखि आबाद मावा बिथांमोना थांलाय फैलाय हान्थामेला लामानि थाखाय गोबांथार दुखु खस्थ' गोलैयोमोन। दा नाथाय बेखौ थांनाय 5 बोसोरफ्राव बर' सरकारा गैया खालामलांबाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे बिथांमोननि गामियावनो जे जोंनि खुंग्रिङावनो 14 नं चिरां खुंग्रिंनि सिङावनो थानाय जोंनिनो साखाथि फाखाथि गामियावनो जे मोजां मोजां दैदेनगिरिफोर दङ हिसाबै, मोजां मोजां लिडारफोर दङ हिसाबै नैबे बेफोरबायदि लामाखौ बिथांमोना नायसनाखै। बे 12 बोसोरनि सिगां बा 12 बोसोर मानि थाखाय, दा बेखौसो आं बिथांमोननि सायावसो सोंलु खालामनो सानो लोगोफोर। दा जोङो मान होनो रोंनांगोन जे 5 बोसोर प्रमद बर' सरकारा जे मा इसिबां जे सुबिदा खालामना गालांबाय, जे थांलाय फैलाय हान्था मेला जेरावखि थाङा जेरैखि थाङा माइ दै फाथो बेसर फाननायनि थांलाय फैलाय लामा गारि मटर थांलाय फैलाय खालामनो हानाय बेफोरबायदि सुबिदा खालामना होनायाव जे बिथांमोननि गामिया जे मान होनो रोंनांगोन जे प्रमद बर' सारमोन बायदिखौ, एबा सार मानाव गेदेर फेरेंगा फरेस्टनि EM बिथांमोन बायदिखौ बिथांमोना मान होनो रोंनांगोन। जे 5 बोसोर सरकाराव जे इसिबां मानि खामानि बे गोग्लैसोनानै थानाय थांलाय फैलाय हान्थामेलानि जुदि लामाया जे मोजाङै मोजां मावफुंना होजाबाय। दा बेनि थाखाय बिथांमोननिसिम बिथांमोना साबायखर बावनोसो गोनां दं होननानै आङो सानो। जे गोसोखांनांगोन जे बिथांमोना बिनि सिगाङाव जे बेसेबां दुखु खस्थ', बेसेबां सारजाला लोमजानाय साजानाय, बेमार आजार, गारि गंसे लेंहरनो हाया, मटर गंसे फैनो हाया। दा बेनि दुखु खस्थ'खौ बिथांमोना गोसोखांनानै बानाव गेदेर 5 बोसोर सालायलांनाय प्रमद बर'नि सरकारखौ बिथांमोना मान होनो रोंनांगोन, आं बेखौसो खावलायो लोगोफोर। दा एसेनोसै, थेंक इउ। नोंथांमोना भिडिअफोरखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइबफोरखौ खालामलायदो लोगोफोर। एसेनोसै भिडिअआ।